खुलुमबाय आंगोफोर आं नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे गोदान मटिभेशन भिडिअ लानानै फैलायबाय। अब्ला थुदो जों भिडिअसिम आगान सुरलांदोनि। जोंनि जिउआव जुदि माबा मोनसे प्रब्लेम फैयो बेखौनो जिंगा सिबाय थानानै जोङो बै पइन्टनिफ्रायनो दावगालाङा। दिनै आं नोंथांमोननो ओरैबायदि सासे सुबुंनि बाथ्रा बुंनो नागिरदों जायनि लाइफआ जोंनि थाखाय जोबोर गिदिर इन्सपिरेसन आरो बे इयुनावबो इन्सपिरेसन जानानै थाबाय थागोन। बै सुबुंनि बडिया 92% खामानि मावनो हायै बन्द जाबायमोन, जायखौ डक्टरा 24 बोसोर बैसोआवनो बुंदोंमोन दि नोंथाङा 3 बोसोरनि बारा बे मुलुगाव जोरनानै थानो हानाय नङा होननानै। नाथाय बै सुबुङा बै बेरामजोंनो गावनि जिउनि 76 बोसोर बैसोखौ फुरा खालामदोंमोन। औ, आं बै सुबुंनि बाथ्राखौनो बुंदों, स्टेफेन हकिंस। स्टेफेन हकिंनाव ओरैबायदि बेराम दंमोन जि जाय मानसिनि देहाखौ लासै लासै पेरालाइज खालामलाङो। बै बेरामजोंनो स्टेफेन हकिंआ 76 बोसोर दावहा नांदोंमोन। जुदि स्टेफेन हकिंनि प्रब्लेमखौ साननो थाङो अब्ला जोंनि प्रब्लेमफोरा जेबोआनो नङा। गावनि देहाखौ 92% पेरालाइजआव लानानै 100% खामानि मावनाया गोरलै नङा। बेखायनो आं बुंदों स्टेफेन हकिंनि प्रब्लेमफोरखौ साननो थाङोब्ला जोंनि प्रब्लेमफोरा जेबोआनो नङा। स्टेफेन हकिंनि आखाइनि आसिफोरा मोनसे समाव खामानि होयै जालांदोंमोन। अब्ला साननानै नायदो स्टेफेन हकिंआ बै समाव गावनि जिउखौ सामलायनो थाखायनो बेसेबां खस्थ' जादोंमोन। स्टेफेन हकिंआ अराय बुङोमोन दि सुबुङा लोरबां जायोब्ला गावनि माइन्डनि साननाय हनायजोंनो जायो आरो सुबुङा गोहोगोरा जायोब्ला जोंनि माइन्डनि साननाय हनायजोंनो जायो। मानसिनि सोलेरा जुदि फिसाब्ला बे नङादि बे सुबुङा लोरबां, आरो मानसिनि सोलेरा गिदिरब्ला बे नङादि बे सुबुङा स्ट्रं। नोंथांनि मेन्टेलिटिया माबायदि आरो नोंथांनि माइन्डआ बेसेबां स्ट्रं बेनि सायावसो डिपेन्ड खालामो। जुदि नोंथांनि मेन्टेलिटिया स्ट्रंबा नोंथाङा गासिबो खामानिखौनो मावनो हागोन। मोनसे समाव स्टेफेन हकिंनि मेगननि मुसुगुराल' खामानि होनाय जाहैदोंमोन। जोबथारनायाव स्टेफेन हकिंनि राइट साइडनि खावलायनि दख्लासे मोदोमाल' खामानि होनाय जाहैदोंमोन। बेजोंनो स्टेफेन हकिंआ गांब्रै बिजाब लिरदोंमोन आरो गोबां एवार्डफोर देरहादोंमोन। बै एवार्डफोरनि गेजेराव एलबार्ट आइनस्टाइन एवार्डआबो दंमोन। जुदि स्टेफेन हकिंआ 92% खामानि मावि बडिखौ लानानै गांब्रै बिजाब लिरनो हादोंब्ला जों मानो हाया? जोंनि बडियाथ' 100% खामानि मावो, अब्ला जों मानो हाया? जोंबो स्टेफेन हकिं बायदि खामानि मावनो हानांगोन। गावनि आखाइजों ओंखामबो जानो हाया, दैबो लोंनो हाया, गंसे चेयाराव जिरायनानै गांब्रै बिजाब लिरनो हायोब्ला जों मानो हाया? जों प्रब्लेमखौ मानो गियो? नाजाथाबोब्ला बे मुलुगाव मावनो हायै खामानि जेबो गैया। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अन्नानै आंनि खन्थाइ मटिभेशन चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। आंनि फैनो गोनां भिडिअफोराव नोंथांखौ फिन खेबसेबाव लोगो मोनबावगोन। गोजोन्थों, खुलुमबाय।